আসসালামু আলাইকুম জহার খুলুমবাই আজি মই উপস্থিত আছে আমার কুরসাকাটি বাজার প্রাঙ্গণ আমার দুর্গা মন্দির প্রাঙ্গণ আজি রাইজে আমাক সহায় সহযোগিতা দিয়ার কারণত ইহঁতে আগবঢ়াইছে আমি মোর নাম শ্রী প্রদীপ কুমার মুসাহারি মই অল দিব্যাং প্রটেকশন অল বিটিআর ডিফারেন্টলি এবল পার্সনস প্রটেকশন অর্গানাইজেশনত মুৰব্বী মই আজি ৰাইজৰ কাৰণত আমাৰ অধিকাৰৰ কাৰণত আমাৰ দিব্যাংবিলাক 5খন জিলাত যেনেকৈ জীয়াই আছে নিজৰ অধিকাৰ নোপোৱাৰ কাৰণত আমি এইবাৰ নিজে ডাইৰেক্ট ৰাজনীতিক আমি ওলাইছে आङो दिनैहाय डाइरेक्ट राजनीतिकाव ओंखारनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोंनि जे 4% रिजार्वेशन बे रिजार्वेशनजोंबो थोजोबैलाय मोनजोबैलाय दा रायजोनि जे अभाब अभियोग ओनसोलनि जाति जनगोष्ठी धर्मिलम्बी जिमान दङ बिसोरखौ लानानै आङो ओनसोलखौ डेभेलप खालामनो थाखाय आरो बे गुमा ओनसोलखौ लोगोसे बिटिसिआव थानाय जिसेबां जोंनि गोबां देहायारि लोरबां बा जेंना गोनां सुबुं बिसोरनि थाखाय आङो नैबे इलेक्शनाव डाइरेक्ट ओंखारनो गोनां जादों आङो कुरसाकाटि बाजारनि दुर्गा मा मन्दिर खाथि प्रांगण बे मोखाङावहाय जोङो बाजारनि जे एसे जायगा खलबसे दं बे जायगायाव दिनै बे मिटिंखौ लादों रायजोनि जे गावबुरा आरो ओनसोलनि जे आइ आफा बिदा फंबाय जाति जनगोष्ठी गासिबो मिलिनानै आंखौ बावहाय खावलायदों बिथांमोनहा आङो निर्दलीय भाबे नेशनेल इन्डिपेन्डेन्स केन्डिडेट हिसाबै आङो एबार कंग्रेसआ आंखौ टिकेट होनो नागिरदों नाथाय बिसोर होयोब्ला होबाय आरो आङो कंग्रेसनिफ्राय मोनोब्लाथ' 100आव 2% 100 आङो देरहाखागोन बिसोर आंखौ मोजां मोननानैनो कंग्रेसनि पार्टी टिकेट होनो नागिरदों नाथाय आङो मोनाब्ला आंनि दलीय हिसाबै आं बियाखै कंग्रेसआव किन्तु बिसोरनो आंनो होनो नागिरदों दा आङो बिसोरनि जुदि मोनोब्ला आङो मोनब्लाबो गेलेखागोन मोनाब्लाबो आंनि दलीय गेलेगोन दोलोखौ लानानै गासिबो दोलोनि जे बेकग्राउन्ड बिथांमोननि मावनाय जे थांनाय बोसोरफ्राव जे मावलांनाय 17 बोसोर बे 17 बोसोरावबो बिथांमोना पुरन खालामलांनो हायाखै रायजोनि अभाब अभियोग रायजोर जे अभाब अभियोग 17 বছৰো পূৰণ কৰিব নোৱাৰিল ৰাইজক সিহঁতে কেনেকে ৰাইজে সমষ্টিবাসী যেনেকে অধিকাৰ পাব লাগিছিল সমান উন্নয়ন সিহঁতে নোপোৱাৰ কাৰণত এইবাৰ নেশ্যনেল কেণ্ডিডেট হিচাপক মোক ছাপোৰ্ট কৰি পেলাই জিকাবলৈ চেষ্টা কৰিছে কাৰণ হ'ল সিহঁতে ৰাইজে চৰকাৰে সিহঁতে বনায় বা সিহঁতে ভাঙাব পাৰে ৰাইজে बेनिखायनो এইবাৰ जे उदां बिजाथिबाबो गोख्रों এইবাৰ जे सरकाराव थानायानो जा जे सोरबा बिरोधी पार्टियानो जा जायखि दोलोनि पार्टियानो जा मानो आंजों এইবাरहाय थक्कर खालामनो हानाय नङा आंनि देरहानाया 100% पाब्लिकआ सिंजों सिं आंजोंहाय गासिबो आंनि सेहेरा बा जोंनि जे मावनो थांगासिनो थानाय बेफोरखौ लानानै जोंखौ समर्थन 100% खालामगोन होननानै मिजिं दं